खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बीपीएफ आ बीजेपी जों फिन गोरोबथा खालामनायनि बिथांखि हरदों गिबि मन्थ्रिनो। बीजेपी आ मित्रजोटआव हाबनो थाखाय हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'खौ बिग ब्रादार महरै गनायना लानांगोन। उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि स्लगाना जागोन जौगानाय, रैखाथि आरो समान मोनथाय। कोविड भेक्सिन लायाब्ला मावख'आव थांनो मोननाय नङा, गलादारफोराबो भेक्सिन सार्टिफिकेट आलायना दोननांगोन। सन्थाली फरायसाफोरखौ लाफानानै केरियार काउन्सिलिं हाबाफारि खुंफुंदों गसाइगाव दख'रा आसुआ। आफगानिस्तानाव दिनैनिफ्राय गोदान सोरखार दाफुंनायनि थाग-थियारि। भारतनि सानै थिर गावनाय गेलेगिरिमोना टकिय' पेराअलिम्पिकआव दांनै मेडेल आवथायनो हादों। दिनैनि आबराव फरायदों जों प्रणय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। हेंथा दोलो महरै थानो हाया बीपीएफ दोलोआ। हाग्रामा महिलारिया हेंथा दोलोआव थानो गोसो जआखै। हाग्रामाया जायखिजाया राहाजों सोरखारनि बाहागोआरि जानो लुबैयो। बेनिखायनो महाजोटखौ नागारना बीजेपी मित्रजोटनि खाथियाव साफैदों। बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा। बीपीएफ दोलोआ बीजेपीजों फिन गोरोबथा नागिरनानै बिथांखि दैथायहरनायानो बेनि बिदिन्थि। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो फिन गोरोबथा खालामनायनि बिथांखि हरदों हाग्रामा महिलारिया। बीपीएफ दोलोनि गाहाय नेहाथारि प्रवीण बर'आ फोरमायनाय बादिब्ला बीपीएफआ हेंथा दोलोआव थानो गोसो गैया। बेनिखायनो बीजेपीजों फिन गोरोबथा खालामनायखौ नागिरनानै बीपीएफआ लाइजामनि गेजेरजों बीजेपीनो बिथांखि दैथायहरबाय। हाग्रामा महिलारियाबो बावैसो सिगां गिबि मन्थ्रिखौ लोगो हमना सावरायदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थियाव सिंगल मेजरिटि मोननायनि उनावबो बीजेपी, इउपिपिएल आरो जीएसपीआ खौसे जानायाव खुंथाय गोहोनिफ्राय गोजान जानांनाय हाग्रामा महिलारिनि बीपीएफ दोलोआ 2021 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव महाजोटआव थानांनानै बीजेपीखौ फेजेननो नाजादोंमोन। नाथाय महाजोटआ साननाय बादि फिथाइ मोननो हायासै। बीपीएफनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, चन्दन ब्रह्म आरो रेहन दैमारिखौ लाजेनना बीपीएफनि गोबां दैदेनगिरिफोरा बिसायख'थियाव जेननो गोनां जायो आरो बीपीएफआ सोरखारनि बाहागोनिफ्राय गोजान जानाङो। बीपीएफआ मित्रजोटआव हाबफैयोब्ला हाग्रामा महिलारिया प्रमोद बर'खौ बिग ब्रादार महरै गनायना लानांगोन। बे कन्डिशनखौ होदों रायजोआरि बीजेपी आफादगिरि भबेश कलिताया। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोआ महाजोटखौ नागारना मित्रजोटआव हाबहैनो थाखाय फोनांजाबगासिनो दं। बे समावनो मित्रजोटआव हाबनो थाखाय हाग्रामा महिलारिनो बे कन्डिशनखौ होदों। हाग्रामा महिलारिया मित्रजोटआव हाबनो थाखाय बे कन्डिशनखौ गनायना लानांगोन। बेनि बागै रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिताया रोखायै बुंदों दि हाग्रामा महिलारिया सुद्रायनो नाङा। बीजेपीनिफ्राय आनज्रायलांना हाग्रामानि बीपीएफ दोलोआ जेबो पाप मावाखै। नाथाय बीजेपीआ मित्रजोटनि धोरोमखौ फालिनानै प्रमोद बर'खौ बीटीआरनि बिग ब्रादार गनायथि होदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारियाबो प्रमोद बर'खौ बिग ब्रादार महरै गनायना लानांगोन। जुदि हाग्रामाया प्रमोद बर'खौ बिग ब्रादार मानिनो हायो, बीपीएफखौ मित्रजोटआव बरायना लानायाव फाजानाय गैया। बबेखानि बीपीएफआ मित्रजोटआव हाबनाय हाबैखौ लाना बीजेपीआ खर' गिदिङाखै होननानैबो भबेश कलिताया रोखायै बुंदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि आरो बीपीएफ दोलोआ बीजेपीजों फिन गोरोबथा खालामना प्रमोद बर'नि मासिखौ सेना लाफिननो नाजाथाबनाय आरो सिमां सुजुनायखौ थेर-बेथेर खालामना भबेश कलिताया बेबादि कन्डिशन होनायखौ हाग्रामा महिलारिया आजावना लायो ना लाया आरो प्रमोद बर'खौ बिग ब्रादार महरै गनायनो हायो ना हाया बेखौ समासो खिन्थासिगोन। जानो गोनां उफेरा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल सुंदयै इउपिपिएल दोलोआ। इउपिपिएल दोलोआ उफेरा बिसायख'थिनि थाखाय गोनां जानाय आदब खायदाफोरखौ थियारि खालामनो जागायजेननायजों लोगोसे मोनसे गोदान स्लगान फोसावदों। बे गोदान स्लगानानो जादों जौगानाय, रैखाथि आरो समान मोनथाय। इउपिपिएल दोलोआ जौगानाय, रैखाथि आरो समान मोनथाय बे स्लगानजों उफेरा बिसायख'थिनि रोनथेलियाव ओंखारगोन होननानै दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया फोसावदों। रिपर्ट बादिब्ला इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिनि दैदेननायाव मैया शुक्रबारखालि तामुलपुर विधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय मथंगा चकआव इउपिपिएल दोलोनि गासैबो ब्लकनि आफादगिरि नेहाथारि, आइजो गांखं, लाइमोन गांखंनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे मेल जथुमनाय जायो। बे जथुमाव जानो गोनां उफेरा बिसायख'थिजों लोगोसे दोलोआरि थासारिनि बागै सावरायनाय जायो।
फैगौ समबारनिफ्राय रायजोआव कभिडनि गोदान नेमखान्थि सोलिगोन। कभिड भेक्सिनखौ लानानै गोख्रोंसिन जादों आसाम सोरखारा। कभिड भेक्सिन लायाखैब्ला नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनांनो हागौ। कभिड भेक्सिननि सायाव रायजो राजाफोरनि थाखाय दिनै माखासे गोनांथार बिथोन फोसावदों सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ। कभिड भेक्सिन लायालासे भेक्सिन लानायनि नंखाय सिनायथि होनो हानाय नङा सोरखारि मावफारियाफोरा। सोरखारनि मावफारियाफोरा भेक्सिन लायालासे मावख'आव फैयोब्ला गोख्रों जेंनायाव मोगा-मोगि जानांगोन आरो साजा मोननांगोन। बेजों लोगोसे दान बान्थाबो दानजागोन। मख'नो गोनांदि रायजोनि गासैबो सोरखारि आरो बेसरकारि मावख'फोरजों लोगोसे खुलिफिननो गोनां गासैबो स्कुल, कलेज आरो मुलुगसोलोंसालिफोराव फैगौ समबारनि गेजेराव भेक्सिन लानायखौ फोरमायथिनांगोन। बेजों लोगोसेनो जों बयबो भेक्सिन लाजोबनाय होननानै बेनार लागायना दोननो नांगोन। बेनि थाखाय गासैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो बिबान होनाय जादों। दखान, गला आरो फालांगियारि फसंथानफोर खुलिनायनि थाखायबो सावस्रि मन्थ्रिया गोख्रों बिथोन फोसावदों। फैगौ समबारनिफ्राय भेक्सिन लायि रावबो गलादारआ गावनि दखान खुलिनो मोननाय नङा। भेक्सिन लायालासे दखान खुलियोब्ला जिल्ला बेंगिरिया बिनि दखान एबा गलाखौ सिल खालामगोन। मख'नो गोनांदि साफ्रोमबो गलादारफोरा गावबा गावनि भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट आरो बेनार आलायना दोनथारनांगोन। बबेखानि बे बिथिङाव गलादारफोरा नंखाय फोसावोब्ला सोरखारा गोख्रों राहा लागोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोसावदों। बेजों लोगोसेनो कभिडनि नेमखान्थिफोरखौ गोख्रोङै फालिनो थाखाय रायजो राजाफोरखौ सावस्रि मन्थ्रिया खावलायदों। गसाइगावआव दिनै भेलिसिटेसन काम केरियार काउन्सिलिं हाबाफारि खुंफुंदों डक्टर आसुआ। फोरमायनो नांगौदि दिनैनि जानानै थांनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर रेजिना मारान्डीमोनजों लोगोसे मिरु आसुनि गाहाय नेहाथारि रिमान सरेन आरो गोबांसा दैदेनगिरिमोना हाबाफारियाव बाहागो लादों। बेजों लोगोसे गसाइगाव ओनसोलनि गोबांसा सान्थालि फरायसाफोरा हाबाफारियाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारियाव 2020 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादनि सेथि मासि आवथायनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों डक्टर आसुआ। बेजों लोगोसे गोबांसा सान्थालि फरायसाफोरखौ लाफानानै केरियार काउन्सिलिं हाबाफारिबो खुंफुंदों डक्टर आसुआ। फोरमायनो नांगोनदि फरायसाफोरखौ लानानै खुंफुंनाय केरियार काउन्सिलिंनि दिनैनि हाबाफारिया रमेश मुर्मुनि आफादगिरि मासि लानानै सामलायनायाव गुवारै सावरायनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव दिनैनिफ्राय गोदान सोरखार दाफुंनायनि थाग-थियारि। सुलुंनि बादिब्ला चाइनानि राङारि हेफाजाबजों तालिबानआ दाफुंनो ओंखारदों गोदान सोरखार। आफगानिस्तान काबुलनि गोदान सोरखारखौ दैदेनगोन इस्लामिक थिउरिया हानजा तालिबाननि गायसनगिरि मौला बारादारआ। थामहिनबा आफगानिस्ताननि गिबि मन्थ्रिया जागोन मुल्ला बरादार। ओजोंहाय मख'नो नांगोनदि आफगानिस्ताननि थासारिया दिनैसिमबो मोजाङाव फैयाखै। थांनाय हराव थामहिनबा मैया 3 सेप्तेम्बर खालारखालिनि हराव तालिबाननि एयार फायारिंआव माखासे सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो माखासेया जखम जायो। बे तालिबाननि एयार फायारिंआव जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया गासै 17 सा आरो जखम जानाय सुबुंनि अनजिमाया गासै 41 सा। फारसेथिं आफगानिस्तानाव तालिबाननि सोरखार सालायनो नागिरनायखौ नुना बेनि हेंथायै आफगानिस्तान काबुलनि आइजोफोरा थैनायखौ बिखायाव गोबाना लाना आखायाव बेनार फेस्टुन लाना जों 20 बोसोर सिगांनि बादि आइजो नंलिया होनना स्लगान होना लामा लामा ओंखारना जांख्रिखांदों। भारतनि सानै भारतारि थिर गावनाय गेलेगिरिमोना टकिय' पेरा अलिम्पिकआव दिनै दांनै मेडेल आवथायनो हादों। भारतनि थिर गावनाय गेलेगिरि मनीष नारवाल आरो सिंराज आधानाया टकिय' पेरा अलिम्पिकआव दिनै मेडेल आवथायनो हादों। मनीष नारवालआ थिर गावनाय गेलेनायाव देरहानानै सनानि मेडेल आवथायनो हादों। बिथांनि देरहानाय स्क'रआ जादों 214.2 फारसेथिं सिंराजआ 216.7 स्क'र मोननानै सिलभार मेडेल आवथायनो हादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बादियै गाबोन रबिबार 5 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।